अनसुलि बिमा आइथा मारियामखौ जाय दिनै सानसे मानि जोंखौहाय गासैबो खैफोद आफोदनिफ्राय जोंखौ मोजाङैनो लाखिबाय। नुनो मोनदों बहुत मानसिफ्रानो सफैदों। बेफोर गासैबो अनसुलि बिमा आइथा मारियामनि रैखाथि होनाय, जोंखौ अननाय। बिनिखायनो अनसुलि बिमा आइथा मारियामखौ हामबाय होदों आरो बाख्नायदों। आरो थामथियाव आं हामबाय होदों बे 7था न'खरखौहाय जाया अनसुलि बिमा आइथा मारियामखौहाय जोबोद समाय होदों, जोबोद खस्थ' खालामनानैहाय देलाय होदों, बिबारफोर बानायदों। अनसुलि आइथा मारियाखौहाय सेन्टार पइन्ट खालामनानैहाय बिदिनो समाय होदों। बिनि थाखाय बे खस्थ' अनसुलि बिमा आइथा मारियामनि थाखाय खस्थ' खालामनायनि थाखाय बे 7था न'खरखौहाय आं गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होदों आरो बाख्नायदों। आरो हामबाय होबावदों आरो बाख्नायबावदों जोंनि गाहाय फालक आरो लेङाइ फालक आरो बेयाव नुजाथिफैनो हानाय जोंना सानै अनजालि सिस्टारफोर दङ। बिसोर सानैजों लोगोसे आरो गासैबो बेयाव नुजाथिफैनो हानाय आंनि ख्रिस्ट' सिबियारि अनसुलि बिमा आइथा मारियामखौ अनग्रा नोंथांमोन। बे समावहाय आङो बिमा आइथा मारियामखौहाय बिनि बिसय नोंसोरनि सिगाङावहाय फोरमायथिनो थाखाय आं टपिक लादों। टपिकआनो जाबाय अनसुलि बिमा आइथा मारियाम गिर्जानि बिमा आरो जोंनि स्पिरिचुवेल गाइड, आत्मिक जोंनि दैदेनग्रा। गिर्जानि बिमा होननानै बुङोबा जों मा बुजियो? गिबियावनो जों बुजिग्रोनि गिर्जाया मा। जोंनि फोथायनायावहाय, जोंनि कैथलिक फोथायनायावहाय कैटेकिज्म ऑफ कैथलिक चर्च होननाय जोंना मोनसे फसंजानाय पप जन पल II जोंहाय बे फसंजानाय मोनसे कमिटि दं। जायो बिसोरो जोंनि कैथलिकफ्रा माबायदि फोथायनांगौ, माबायदि इसोरखौ दाव खालामनांगौ, बेफोर गासैबो जोंनि बेवहाय माने लिरनानै दोनजानाय दङ। बेफोर गासैबो फोथायनाय, लिरजानाय बेफोर गासैबो जोंनि बाइबेला मा फोरोङो बेफोरखौ लानानैसो लिरजानाय। बेवहाय जोङो गिर्जाखौहाय जोङो मिथिनो मोनो जे जोंना गिर्जाया मोनसेनो, नाथाय मोनथाम भागावहाय जोङो रानदों। माने बे जोंनि कैटेकिज्म ऑफ कैथलिक चर्चआहाय रानदों। बेनो जाबाय गिबियावनो मिलिटेंट वारियर चर्च, माने जुगदु नांग्रा, नांथाबग्रा। बेफोर जाबाय जों गासैबो बुहुमनि जेसेखिनि जों फोथायारिफोर दङ, जोङो बे केटेगरियावहाय गोग्लैयो। मानो होनबा जों सानफ्रोमबो जों जिउ खांनायावहाय फुंनिफ्राय लानानै मोनासिम जोङो जुजिबाय थायो। जोंनि न'खर खांनायावहाय, ससाइटियावहाय मिलायनायावहाय, लोगोफोरजों बा जेसेखिनि अफिसफ्रावहाय जोङो सानफ्रामबो मोदाया जोंखौहाय हास्थायबाय थायो, बोख्लायनो नाजायो। मिसआन्डारस्टेन्डिंफोर जोंखौहाय खोख्लैनो नाजायो। बिदिनो पापआवहाय जोंखौ खोख्लैनो नागिरो। जों बे दावहारु, जोंनि बे मिलिटेंट वारियर चर्च, जोंनि बे दावहारु चर्चआ जाबाय जोंनि बे संसारावहाय दा जों थानाय फोथायारिफोर। नैथियाव जाबाय चार्च साफरिं, जाय गिर्जायाहाय माने भुगिबाय थानांदों। बेनो जाबाय पार्गेटरि, जेरावहाय बुहुमनिफ्राय जों थैनानै थांनानै जोङो सुस्रांग्रा अरावहाय जों थाङो। आरो बेवहाय जों जेसेखिनि पाप मावबोबाय बेफोरनि थाखाय जोङो भुगिनांगौ। आरो भुगिनानै जानो हागौ बोसोरसे, बोसोरब्रै, बोसोरबा बा बहुद बोसोरबो जानो हागौ। जोंनि पापनि सायावहाय बियो डिपेन्डेन्ट। बिनि उनाव जानाय गिर्जा, बेनो जाबाय सोरगो रायजो। जाय पार्गेट्रियावहाय, जाय सुस्रांग्रा अरावहाय बिदिनो भुगिबाय थानांदों, बिसोरो उनावहाय जेब्ला बिसोरो गोथार जायो, पियर माने साफा जायो गोसोफ्रा, होमबा बिसोरो बे सोरगो रायजोआवहाय हाबनो चान्सखौ मोनो, खाबुखौ मोनो। बेवहाय जों मिथिगौ सोरगो रायजोआवहाय गासैबो जोंनि सुबुंफोर जायफ्रा
बे बुहुमावनो दंमोन जायफ्रा वारियार्समोन बिसोरबो सोरगो रायजोआवहाय सहैनानैहाय बिसोर मा खालामो जों गासैनिबो थाखाय जेसेखिनि बुहुमावहाय सुबुंफोर दं बिसोरनि थाखाय बिसोरो बिनानै होयो आरो जोंखौबो बेबायदिनो थिखांनानैहाय सोरगो रायजोआवहाय लांनो बिसोरबो सेस्था खालामबाय थायो इसोर आफानियावहाय बिनानै होबाय थायो। बेनो जाबाय जोंनि मोनथाम गिर्जानि केटेगरि। दाना आं बे मोनथामनि सायावहाय आङो डिटेल्स आं डिसकास खालामालाफासिनो आं जोंनि बुहुमावहाय थानाय दावहारु जोंनि गिर्जानि थाखाय आङो बुंथिनो सानबाय। जोंनि बे दावहारु गिर्जाया बा जोंनि बे चार्चआ माला बे जोनोम जानायमोन? जों मिथिनो मोनगौ बे साननैसोनि उनावहायनो जोङो मोनगोन पेन्टेकस्ट। बेखौहाय जोङो फोथायो जे पेन्टेकस्टआवहायनो जोंनि केथलिक गिर्जायाहाय जोनोम मोनदोंमोन। नाथाय नंगौ पेन्टेकस्टआवहाय नाथाय अनसुला बिफायाहाय अनसुला गोथां इसोर आफायाहाय बियो प्लान खालामबोखादोंमोन। बे मिथिखागौमोन जे फिउचारावहाय इयुननि समावहाय मानसिफ्रा माबायदि गावनि बिरुद जानानैहाय माबायदि गावलांगोन होननानैहाय। ओंखायनो बियो प्लान खालामखाबाय जे गिर्जाखौ बियो फसंगोन आरो माबायदि फसंगोन। बियो हिस्ट्रि ना जेब्ला इहुदिफ्रा जेब्ला बिसोरो मुरुभूमियावहाय बा इहुदिफ्रा बिसोरनि हिस्ट्रिनिफ्राय जों मिथिनो मोनो इसोराहाय बिसोरनि हिस्ट्रिनि थ्रुयैनो गिर्जाखौ फसंनो माने प्लान लाबाय थादोंमोन। जेरै जोङो नुनो मोनो बे इहुदिफोरनि हिस्ट्रियावहाय जेब्ला बिसोरो मिसर हादरनिफ्राय ओंखारबोयोमोन जेब्ला बिसोरो गिदिंबाय थानांदोंमोन बे समावहाय बिसोरो मा खालामदोंमोन इसोर आफाखौहाय बिसोरो जोबोद बिदिनो बिनि बिरुद थांनानैहाय नियमफोरखौ सिफायो। बिदिनो बिसोरनि लाइफआ अर्गानाइज नङामोन। होनबा मा खालामखो मसेखौहाय इसोराहाय बिनो दायथ' होनानैहाय बिनि सायावहाय बियो 10टा हुकुमखौहाय होदों आरो बेजोंनो लोगोसे बहुतथा बिदिनो हुकुम होबावदों। बेखौ होननानै बुङो अल्ड काभानेन्ट इंलिसावहाय गोजाम रादाय। बे जाबाय गोजाम रादाय। बे गोजाम रादायावहाय बे इहुदिफ्रा इसोर आफाखौहाय फोथायनानै माबायदि बेखौहाय मान होनांगौमोन, माबायदि बिसोरो समाजावहाय मिलायनानै थानांगौमोन, माबायदि जानांगौमोन, माबायदि लोंनांगौमोन, गासैखौबो इसोर आफायाहाय बे रादायखौहाय खानानैहाय होदोंमोन। नाथाय जों नुनो मोनो इहुदिफ्रा सम बारबोबाय थानाय समावहाय बिसोरो बे रादायफोरखौहाय सिफायदोंमोन आरो बे रादाया ओरैबायदिमोन सिफायबानो लोगो लोगो इसोरा बिसोरखौहाय पानिशमेन्ट होयोमोन। माबायदि पानिशमेन्टआ जाबाय बिसोरो जुगदुआवहाय थांबाय बायोबा जुगदुआवहाय जेनगोन बा बिसोरनि सायावहाय फेमिन आंखाल जागोन बा बिसोरो बेमार आजारावहाय गोग्लैगोन बा बिदिनो अनेक जों नुनो मोनो। जेरै बिसोरो जिबौजों सौजादोंमोन, जिबौजों सौजानानै बिसोर जोबोद थैदोंमोन। जेरावहाय बिसोरो एरन ना मसेस एरन मोनदां ना मसामोन जेरावहाय बे जिबौनि पितल बानायनानैहाय बिसोर बेखौ नायबासो बिसोरो बासायजायोमोन। बेबायदिनो बहुद बिदि जाथाय जाबोदों। ओमफ्राय इसोर आफायाहाय बेखौ नुनानैहाय बे सानबाय जे बिसोरथ' बेबायदि सिफायबाय थायो, बिदिबा बेलेग धोरोमनि बिसोरखौहाय आङो फेंनोसै होननानैहाय। अब्ला बे इसोर आफायाहाय मोनसे प्रमिस लानानैहाय जेरेमिया नाबिनि थ्रुयै बे मोनसे प्रमिस लानानैहाय बे बुंदों। आं बेखौहाय फरायनो सानदों। जेरेमिया चैप्टार 31 to 33 बेवहाय ओरैबायदि लिरदों, थारैनो सानफ्रा फैगौ फोरबोआ होनो जेब्ला आं इजराइलनि नखर आरो जुदानि नखरजों मोनसे गोदान रादाय खागोन। बियो मोनसे गोदान रादाय खानायनि प्रमिस लाबाय। आरो आं भार्स 33 आवहाय आं थांसै। नाथाय बे आं
बै सानफोरनि उनाव इजराइलनि नखरजों खागोन रादाय फोरबोआ होनो आं आंनि आयेनखौ बिसोरनियाव दोनगोन आरो आं बेखौ बिसोरनि मैखुनफोराव लिरगोन आरो आं बिसोरनि इसोर जागोन आरो बिसोर आंनि सुबुंफोर जागोन। होनबा बे समावहाय गोथां इसोर आफायाहाय प्रमिस लाबाय जे बियो बेबायदि रादाय खागोन जायखौहाय माने बियो रादाय खानानै बिसोरनि इहुदिफोरनि मैखुनावसो गावनि नियमफोरखौ लिरनानै होगोन ओमफ्राय बिसोरो मानिगोन। दा जोङो बेखौ ओरैबायदि जोंनि केथलिक जोंनि बे माबाया CCC होनो केटेकिज्म अफ केथलिक चार्चआहाय ओरैबायदि फाङायो जे बे गोदान रादाया जाबाय जिसु। जों जिसुखौहाय जेब्ला जोङो नाजावगो जोंहा लिरनानै दोनजानायनि जेबो फरायनांगौ बेफोर जेबो गैया। जेब्ला जों जिसुखौ नाजावगोन गोसोजों जों गासैखौबो मिथिखागोन माया मोजां माया गाज्रि मा खालामनांगौ जों बेफोरखौ गासैखौबो मिथिखायो। मानो होनबा जोंनियावहायनो जिसुआ गोसोआव हाबबाय। स' बे जेरेमाया नाबिनि थ्रुयै गोथां इसोर आफाया बेखौहाय प्रफेसाय बुंथिनानैहाय दोनखादों। ओमफ्राय बेनो जाबाय बेबो मोनसे गिर्जानि फसंनायनि बे मोनसे प्रमिस। आरो बे प्रमिसखौहाय दा जाफुंहोनो थाखाय जेब्ला जिसुनि सम फैबाय अब्ला जिसुआहाय बेखौहाय जाफुंहोदों। माबायदि जाफुंहोखो? जिसुआहाय बे गिर्जाखौहाय गायसनफैबाय। माबायदि गायसनखो जों मिथिनो मोनगौ। जेरै जिसुआहाय गावनि जेसेखिनि इसोर आफानिफ्राय सोलोंबोनाय बेफोर गासैखौबो जों मानसि माहारिनो फोरोंफैदों। माबायदि थांनानै थानांगौ माबायदि समाजावहाय जेसेखिनि जिसुआहाय फोरोंदों गासैबो मोजांफोरखौ फोरोंदों। जोंखौ सोरगो रायजोआवहाय सौहैनायनि थाखाय जोंखौ फोरोंदों। बेनो जाबाय बेगरखौ फोनाय। बेबायदि प्रभु जिसुआहाय सोरगो रायजोनि बेगरखौहाय फोनानै होबाय आरो बियो फाउन्डेसन होबाय। माबायदि फाउन्डेसन? बियो 12 जन शिष्यफोरखौहाय आपोस्टल्सफोरखौहाय बियो सेलेक्ट खालामनानैहाय बियो गावनि गिर्जानि स्ट्राक्चारखौहाय बियो बानायबाय। जेरावहाय 12 जन बे सोलोंसाफ्रा मेम्बार्स जानानैहाय बिनि खर'आ जाबाय गोथार पिटर जायहा जोंनि प्रेजेन्ट पप। बेबायदि बियो स्ट्राक्चारखौहाय गोथां इसोर आफायाहाय जिसुनि थ्रुयै बेबायदि बानायबाय। आरो बे गिर्जायाहाय जोंना जिसुआ जेब्ला क्रुसाव थैयो अब्ला बे जाफुङो। आरो जों बे क्रुसावहाय थैनायनि मोनसे सिम्बल जोंना बाइबेलाहाय मा होनगोन टप'ग्राफि टाइप'ल'जि होननानै जों इंलिसाव बुङो। जेखौहाय बुजायोबा मोननै जाथाय जायाहाय माने बेलेग नाथायबा लिंगाहाय एखेयानो। माने मोनसे बेलेग जाथायबाबो बे मोनसे सिम्बल गोनां बेबायदि आरो। जोंना बे क्रुसावहाय जिसुआ जेब्ला थैयो जों नुनो मोनो जेब्ला जिसुखौहाय अहेबाव सुदोंमोन सासे सान्थ्रियाहाय होमबा बे अहेबनिफ्राय थै आरो दै ओंखारदोंमोन। बे थै आरो दैया मा? जोंनि बे केटेकिज्म अफ केथलिक चार्चआहाय बेखौहाय ओरैबायदि फोरमायो बे थै गनाय गिबियाव दै गनाय बे दै गनायानो जाबाय जोंनि दानि बाप्तिस्मा। जोङो जे गिर्जायावहाय बाप्तिस्मा लायो थिग बेबायदिनो गिर्जानि मेम्बार जानोबा जों बाप्तिस्मा लानानै गिर्जानि मेम्बार जायो। आरो जाबाय थै मोनसे जाबाय थै आरो बोहैदोंमोन। ओमफ्राय बे थैयानो मिनिङा जाबाय गोथार इउकारिस्ट जेरावहाय सानफ्रोमबो जों नुनो मोनो फादारफ्रा बिदिनो गोथार मिसा बुलियावहाय बिदिनो इउकारिस्टनि थ्रुयै जोंखौहाय जिसुनि पार्ट खालामो। स' बिसोर मोननैया थै आरो दै बेनो जाबाय दैया जाबाय बाप्तिस्मा आरो थैया जाबाय गोथार इउकारिस्ट। बे मोनसे सिम्बलिजम।
आरो स' बिनि थ्रुयैबो गिर्जाखौहाय प्रभु जिसुआहाय गायसनदों होननानै बुङो जेरै आदामाहाय उन्दुलांबा इसोर आफायाहाय आदमनि अहेबनिफ्राय खामिहाराखौ लानानै बियो साइडनिफ्राय लानानैहाय बियो सासे गोदान मानसि खालामदोंमोन हावाखौ खालामदोंमोन थिग बेबायदिनो जेब्ला जिसुआ थैबाय बिनि साइडनिफ्राय थै आरो दै बोहैनायनि थ्रुयै बियो गिर्जाखौहाय फसंदों होननानैहाय जोंनि केटेकिजम अफ द कैथलिक चार्चआ बेखौबो मोनसे फोथायो। बे दा जेसेखिनि दासिम जाबोबाय गिर्जानि बे फसंनाया लास्टआव जोंना जाबाय गोथार जिउआहाय जेब्ला फैयो अब्ला जोंना गिर्जायाहाय कमप्लिट जायो जेरै साननैसोनि उनावहाय जों मोनगोन पेन्टेकस्ट जेब्लाहाय गोथार जिउआहाय ओंखारबोनानैहाय अनसुलि बिमा आइथा मारियाम आरो जेसेखिनि जिसुनि सोलोंसाफोर बिसोरनि गेजेरावहाय हाबनानै फैयो अब्ला बिसोरो बोलो मोननानै बिसोरो गोथां रावखौहाय फोस्रावनो हमो बेनो जाबाय गिर्जानि आल्टिमेट जोनोम सान